लेथ्रा जाजोब्बाय आरो बिहामजोआबो बहा खारखो ओंखाम ओंख्रि संनो एसां गोबाव जालांबाय बहा थांनाय नों? ओइ आं माबा दुगैदोंमोन एसेबां गोबाव माबा खानाय सुदोंमोन ना बेनिखायनो एसे गोबाव नांबाय होमबाबो जेसेबां टाइम नों दुगैयो बेसेबां टाइमाव जोङो ओंखाम ओंख्रि संजोबखायोमोन सेथ्ला सिबनाय लामा सिबनाय गोबोरखि गारनाय गासैखौबो मावजोबखायोमोन The next day नोंखौनो लिंनो थांबाय थादोंमोन आं 12ता जाबाय ओंखाम ओंख्रि संनो गैया नामा आयै नों दाबो ओंखाम सङाखै आंथ' सानदोंमोन आंनि दुगैखांनाय लागै नोंहा ओंखाम ओंख्रि गासिबो मोनजोबगोन होननानै आरे नोंहा स्पिडखौ मा जालांखो आयै why you are so